माखासे बर' फिसाफोरनो केरेला स्टेट गभर्नमेन्टआ मदद होगासिनो दं थालिर होफैनाय नुथाय। बेयावहाय गोबां बर'फोरा दङ नाथाय जायखौ मदद होनो मोनहास'दों बिसोर बेखौनो मदद होदों। माखासे भिडिअ क्लिप्स नायबानो जाबाय। और है ना इधर ज़्यादा केरोसिन का दिक्कत है तो बता देना डीजल है ना 5 लीटर डीजल दे देंगे तभी तो काम चलाएगा ना इन्हें इधर 5 लीटर डीजल मुझे पंप भी नहीं पड़ता रहा सब ठीक है। अगर ज़्यादा दिक्कत पड़ेगा तो वही फोन कर देना नंबर है ना हाँ नंबर है तो आ जाना हम केरोसिन वो डीजल दिला देंगे ले सर हाँ इसका पैसा भी दे देंगे हेलो सर मा होफैदों माखासे भिडिअ क्लिप्स नायदो। रायजोफोर केराला गभर्नमेन्टआ जोंनो जानायनि थाखाय लाहार फाहार खालामना होगासिनो। दायो माइरं रानदो माइरं मैगं हाब खरा बायदि बुंलायथारो माथो रानथिंबाय दङ। मिलि जुलि खाबा लागे बेफोरलाय मा बुस्थु बेदर नामा ओंखाम ना itu bonai palle taire anse 13 জন হয় ओंखामबो लाबोखादों संनानै लाबोखादों बेदरजों। केराला गभर्नमेन्टआ जोबोद अनबाय जोंखौ नै मैगं थाइगं रानजोबना हरदों। साइड कर अलप